खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिखां ब्रह्म फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइनि थांखिजों आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बागानपारा इउएन एकाडेमि फरायसालिया बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय इउएन एकाडेमि बागानपारा फरायसालिनि फरायसाफ्रा दिनै गावबा गावनि आखाइजों बानायनाय मुवाफोरखौ आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशननि जोहै दिन्थिफुंदों दिनै बे आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बाक्सा जुनियर कलेज बागानपारानि लेङाइ गोरायुं जेम्स जोहोलाव सरगियारिया लोगोसे जेम्स जोहोलाव सरगियारिया बे आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवना होनानै फरायसाफोरनि बेफोरबादि आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन दिन्थिफुंनाया बाखनायजाथाव जादों होननानै फोरमायो लोगोसे बेबादि हाबाफारिफ्रा फरायसाफोरखौ सोलोंनाय फारसे थुलुंगानाय लाबोगोन होननानै बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों दिनैनि जा आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन बे बेखेवनाय हाबाफारिखौ आंनो खालामबाय गोबां सुबुंफ्रा बेयाव नुजाथिफैदों आलासि माखासे लिंदों दा बेयाव नुनानै आं जोबोद मोजां मोनदों माने एसे गोग्गानायबो मोनदों जोंनि उन्दै फरायसाफोरा दि एसेबां मोजाङै बे गावसोरनि रोंगौथिनि गोहोजों बानायनानै दिन्थिबाय जोबोद माने रंजाथावना बांसिनानो माने साइन्सनि जिनिसफोरखौनो बिसोरो बानायना दिन्थिदों माने गोबां माने आथिखालनि सफिस्टिकेटेड जन्त्रपातिनि नमुनाखौ बिथांमोना बानायनानै दिन्थिदों बे जोबोद माने मोजां जादों आरो फरायसाफोरा बे खामानिनि गेजेरजों गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानानै आरो बांसिन सायाव जौगालांनो हानायनि खाबुखौ मोननो हादों होननानै आं सानदों आरो बेथ' गोबां गोहोम दङ गावसोरनि रोंनायखौ जों लेखायावल' रोंना थायालाबानो लेखायावल' रोंना थायालाबानो आखाइनि जोहै बिसोर जे गावसोर रोंनायखौ दिन्थिनो हाबाय बेयाव बिसोरो माबाफोर बुजिनो आद्रा थायोब्लाबो बेखौ बांसिन माने हायो आरो बांसिन बुजि मोननो हानाय जायो आरो गावसोरनि रोंनायखौ बांसिन क्लियार खालामना लानो हायो बे मावना दिन्थिनो मोनोब्ला गावबा गावनि रोंनायखौ बांसिन माने रोखा जानो हायो आरो फरायसाफ्रा गोबां बेनिफिट जादों बे एक्जिबिशननि गेजेरजों मदद लाबोदों गोबां मदद लाबोदों आरो बिसोर बांसिन रोंनो हानाय खाबुखौ लानो हादों गावबा गावनि मावनायजोंनो बिसोरो गावसोर जा रोंबाय बे रोंनायखौ बांसिन रोखायै माने आयत्त खालामनो हादों आरो सानो दावगानाय लाबोगोन होनना सानो मानो होनना बुङोब्ला बिसोर गावसोर रोंनायखौ आखाइजोंनो मावनानै दिन्थिनो हाबाय आरो गावसोर रोंनायादि नंगौ बेखौ बिसोर गावसोरनो माने फोरमानखौ मोननो हाबाय आरो खुलुमबाय जोंनि बे फरायसालिनि मुङा जाहैबाय इउएन एकाडेमि बागानपारा जों बेवहाय थांनाय बोसोराव जोङो गिबि खेब आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशनखौ खुंफुंदोंमोन बे बोसोराव जोंहा नैथि जाहैबाय बेवहाय जोङो आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय फरायसाफोरनियाव हाबखोमानानै थानाय खायसे टेलेन्टफोरखौ जोङो संदाननाय बेजों लोगोसे जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय आरो बेनो जाहैबाय जोंनिया क्वालिटि इडुकेसन होनायनि मोनसे पार्ट बाहागो बेखौ खुंफुंनायनि गेजेरजों जोङो फरायसाफोरनियाव थानाय खायसे रोंगौथिफोरखौ जोङो नायफुंनायजों लोगोसे फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे बेयो लामा फरायसाफोरनि पारफरमेन्स होनना बुङोब्लाथ' जोबोर मोजां पारफरमेन्स गोबां फरायसाफोरानो गावसोरनि नाजानायखौ दिन्थिफुंदों बेनि थाखायनो आंनि बायदिब्ला बिथांमोननि नाजानाया साक्सेस जादों होननानैबो आं सानो लोगोसेनो फरायसामोना गोबां नाजानायनि गेजेरजों बेखिनि मावफुंनायाव फैदों आसा खालामो जेन फरायसाफोरनि इयुन जिउआ बेबायदिनो मोजाङै थाङो आरो लोगोसेनो बिथांमोना सासे इनभेन्टर हिसाबै इयुनाव जाहैगोनखौ आङो आसा खालामो बा मिजिंथियो बेबायदि जोंहा थांखि दङ सुजुग सुबिदा मोनोब्ला जोङो उनावहाय बेबायदि दिन्थिफुंनायखौ जोङो लागोन दिनैनि बे आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशनाव आं सासे गार्जेन हिसाबै फैनानै जोबोद मोजां मोनदों गथ'फ्रा ओरैबायदि मोजां बानायदों जेरै दैया माबोरै बान्दोखौ माबोरै आबादखौ माबोरै मावो बेबायदिनो सोरबा फिसा कागजजोंनो फ्रक बानायदों नाव गथ' फिसा गथ'फोरा फिथाइ सामथाइ बानायदों हानि बेबायदिनो गोबां साइन्सनि बुस्थुफोरखौ बेयाव देखायनाय जादों फारसे इउएन एकाडेमि गार्जेन बायदियै आं दिनै जोबोद गोग्गानाय मोनदों मानो होनबा बेयाव गोबां गथ'फ्रा गावनि रोंगौथिखौ दिन्थिदों बे जाफुंनो हादों बे इउएन एकाडेमिनि गासै फोरोंगुरु सार मेडाममोननि दिन्थिनाय हेफाजाब मददजों आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों गार्जेन हिसाबै बे इउएन एकाडेमिनि आर्ट्स एन्ड साइन्स दिन्थिफुंनाय हाबाफारियाव नुजानानै आरो गथ'फोरनि जि दिन्थिदों बेखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों फैबाय थानाय समफोरावबो दा जेरैबायदि फरायसाफोरखौ दिन्थिफुंनायाव हेफाजाब होदों बा सोलोंथाइ लानायाव हेफाजाब होदों बेबायदिनो साबसिन हामसिन
जिखुनु जायखिजाया दिन्थिफुंनाय हाबाफारियाव मोजांसे मोजां मावफुंनो हाथों बेखौ फोरोंगिरिफोरनिसिम बेनो आङो खावलायनाय आरो बिथांमोना गोसो मोदोम होननानै गावसोरनि रोंगौथि जिखिनि हायो बेखौ जोंनि फिसाफोरनो होगासिनो दोङो होबाय थाथों आरो बे UN एकाडेमि बागानपाराया इयुनाव माने मोजांनि सायाव मोजां जाथों नाम लाखिनो हाथों बेखौनो गारजेन हिसाबै आं आसा फारियो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।